खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दै लोंनायनि माखासे नेमनि सायाव भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। सानफ्रोमबो लोंग्रा दैनि थाखाय बे मोनब्रै नेमफोरखौ मानि आरो नोंथाङा 60 बोसोर बैसोआवबो 35 बोसोर बायदि नुगोन। नोंथांनि देहानि मोनफ्रोमबो बाहागोआ जेब्लाबो फिट आरो सावस्रिनां थागोन। गोसो बिगियानगिरि आरो फाहामथाय रोंग'सार डक्टर मदन मदिआ बुजायदोंमोन दि जुदि नोंथाङाबो नोंथांनि मोखांखौ जोंनाय, थाजिम मोनदांनो आरो गावनि देहायाव गोहोखौ लाखिनो लुबैयो, अब्ला नोंथाङा लोंग्रा दैनि थाखाय मोनब्रै नेमफोरखौ फालिनो जागायनांगौ। मानोना दैया सावस्रिनि थाखाय जोबोद गोनांथार। दैया जिउ। बे सैथोआ खालि लिरनाय एबा सांग्रांथि लाबोनायनि थाखायल' नङा, नाथाय बियो मोनसे सावस्रिगोनां आरो फिट देहानि सैथो। नंगुबैयै दैया गांनाय उखैनायखौ फोजोबनायनि मोनसे राहाल' नङा, नाथाय देहानि थाखाय बयनिख्रुइबो गोनांथारसिन गुदिमुवा जाय मोनफ्रोमबो जिबख्रि, अंग आरो खान्थिखौ मोजाङै खामानि मावनायाव मदद होयो। सावस्रि रोंग'साफोरनि बायदिब्ला खालि लोंग्रा दैयाल' थोजासे नङा। जों माब्ला, माबोरै आरो बेसेबां दै लोङो बेयो मोनसे मख'जाथाव फाराग लाबोयो। आयुर्बेदिक आरो सावस्रि रोंग'साफोरनि बायदिब्ला लोंग्रा दैनि थाखाय माखासे नेमफोर दं, जायखौ सानफ्रोमबो फालियोब्ला बेरामफोरखौ होबथानायाव मदद होनायनि अनगायैबो सासेखौ गोबां बोसोर उन्दै नुहोनोबो हागौ। गोसो बिगियानगिरि आरो फाहामथाय रोंग'सार डक्टर मदन मदिआ बुजायदों दि जुदि नोंथाङाबो नोंथांनि मोखांखौ जोंनाय, थाजिम मोनदांनो आरो गावनि देहायाव गोहोखौ लाखिनो लुबैयो, अब्ला नोंथाङा लोंग्रा दैनि थाखाय मोनब्रै नेमफोरखौ फालिनो जागायजेननांगौ। मानोना दैया सावस्रिनि थाखाय जोबोद गोनांथार। डक्टर मदन मदिआ मुंख'दों दि जुदि दैखौ थार आरो थि समावनो लोंनाय जायो, अब्ला नोंथाङा 60 बोसोर बैसोआवबो 35 बोसोर नुगोन। सानखौ दैजों जागायजेन। जों गोबां समावनो साहाजों एबा फनफोराव स्क्रलिंजों सानखौ जागायो, नाथाय सानखौ जागायजेननायनि बयनिख्रुइबो बांसिन राहाया जादों दैजों। सिखारनाय लोगो लोगो दै लोंनाया देहायाव जमा जानाय टक्सिनफोरखौ बोखारनायाव मदद खालामो, जुनियायै उदैया लांदां जायोब्ला। गुबैयै गुदुं दैया मेटाबलिज्मखौ बांहोयो आरो कनस्टिपेशननिफ्राय रैखा मोननायाव मदद खालामो। बेयो देहानि थाखायल' नङा, नाथाय मोखांनि थाखायबो मोनसे डिटक्स। लासै लासै दैखौ फुदुंनाया देहानि थाखाय जोबोद गोनांथार, नाथाय जुदि थाबैनो जायो अब्ला बेयो खहागोनांबो जानो हागौ। जेब्ला जों लासै लासै दै लोङो, खुदैयाव थानाय एन्जाइमफोराबो उदैयाव हाबो, जाय डाइजेशननि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। बेबादिनो खर' सानाय आरो माइग्रेन बायदि जेंनाफोराबो बाङाइ जानो हागौ। बेनिखायनो दै लोंनाया मोनसे गोसोआव लाखिनाय हुदा जानांगौ। गुसु दै। गोलोम बोथोराव फ्रिजनिफ्राय गुसु दै लोंनाया नोंथांखौ दसे समनि थाखाय गोजोन होनो हागौ, नाथाय बेनि साइड इफेक्टफोरा गोबाव समसिम थायो। गुसु दैया जाग्रा आदारनि बिखान्थिखौ लासै खालामो आरो देहानि दुंथायखौ सामलायनो हानाय गोहोखौ हेंथा होयो। बेनि सोलायै हानि बर्तननिफ्राय मिथिंगायारि गुसु दैया सावस्रिनि थाखाय साबसिन। दैया जेसेबां मिथिंगायारि जागोन, बेयो देहानि थाखाय एसेबांनो मोजां जागोन। जानायनि समाव दै लोंनाय। जानायनि सिगां एबा हरखाब उनावनो दै लोंनाया जोंनि देहानि जाग्रा खान्थिखौ हेंथा होनो हागौ। बेनिखायनो जानायनि 30 मिनिटसो सिगां एबा 30 मिनिटनि उनाव दै लोंनाया गाहाम। बेयो आदारखौ मोजाङै हजम खालामनायाव मदद खालामो, बुखारनायखौ होबथायो आरो एसिडिटी बायदि जेंनानिफ्राय बारग'नायाव मदद खालामो। दै लोंनाय समाव जेब्लाबो जिराय। गसंनाय समाव लोंनाया देहायाव गोहोनि बोहैनायखौ हेंथा होयो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा आरोबाव बेबादिनो गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।